बागुरुम्बा बारदै सिख्लाखौ मुलुगाव मिन्थि रावबो गैया आरो बागुरुम्बाखौ गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा। दिनै उदालगुरि जिल्लानि भेरगाव बियाब इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव बैसागु बिदाय फोरबो हाबाफारि खुंदों। भेरगाव बियाब इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंनि बानजायनायाव पश्चिम पटला बिसिडिसिनि पश्चिम पटला इउएन ब्रह्म मेमोरि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय बैसागु बिदाय फोरबोनि गेवलां मोसानायखौ बेखेवनानै होयो राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौबो दिन्थिनाय जायो। लोगोसे राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा बेखेवना होनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगाव दरबाराव दिन्थिनो सरकारा थांखि लानायखौबो मेहेरगोनां बिबुंथिजों बुंथिनानै होयो। खौरांगिरिनि सिगाङाव रोनगोरा नार्जारीया बिबुंथि लाखियो। मोनसे थासारि जे भेरगाव ब्लक इउपिपिएलनि जे इउथ उइं बिथांमोननि बानजायनायावहाय आरो बिटिसि सरकारनि मददजों बे बैसागु बिदाय जि फोरबो बियो मोजाङै जानानै थांबाय। बेवहाय रायजो राजाफोरखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों। बयनियावबो मोनसे रंजानाय। बैसागु बोथोरा मिथिंगानि मोनसे जोंनो बिहोमा रंजानो थाखाय बे बुब्लियाव बयबो रंजादों। आरो बे बुब्लियावहाय आङो गासैबो बिटिआर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय आरो गुबैयै भेरगाव जिल्लानि गासैबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बावहरबाय आरो बेवहाय फैनानै जायफोरा बाहागो लादों बिथांमोननिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय आरो दिनैहाय दावबायसा बर' बिथांनि दैदेननायावहाय बिटिसि सरकारनि मददजों भेरगाव जिल्ला ब्लक गासैबो जों इउपिपिएलनि मानगोनां कर्मिफोर आरो गासै रायजो राजाफ्रा ज' जानानै बेवहाय रंजानाय फालिदों। खोब मोजां थासारि आरो बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आं सानो ओनसोलाव बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जि मोनसे हारिमु बेखौ जोङो बयबो रंजालायनो हायो। बेवहाय दङ राभानि, बेवहाय दङ बिहुबो दङ असमियाफोरनि, बेवहाय बर'नि दङ, गोबां जाथि जनगोष्ठीनि बेवहाय आं नुदों साहा बागाननिफ्रायबो फैदों बाहागो लानो। थ' बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां जाथि जनगोष्ठीनि जों हारिमु बे जयै मोनसे दिन्थिफुंनायनि मोनसे थासारि अनलायनाय फैगोन आरो जोंनो अनलायनायखौनो नांगौ। दा गोजोन थासारि फैबाय। अनलायनायनि गेजेरजों बिटिसिनि जौगानायनि जों बेखौ खामानि मावनांगौ। दा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय इएमफोरनि मददजों जोंनि बिटिसि ओनसोलाव जौगानायनि गोजोन थासारि फैबाय थादों आरो बेजोंनो जोङो जोंनि बिटिसिखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो जौगानायखौ जोङो लाबोनानै दिन्थिनांगोन। बर'फोरनि गेजेराव गोबां मोसानाय दङ। मोनफ्रोमबो मोसानायानो मोनफा मोनफा बाहागोनि गेजेरावहाय मिनिंफुल। बेबायदिहाय जोंनि गेजेरावहाय जिथुनाखि गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि मोनसे नाजानाय थानांगौ बर'नि गेजेराव मा बुंनो सानो? मोनसे बाथ्राया रोखा जे बागुरुम्बा बारदै सिख्ला बे बर'नि ट्रेडिसनेलि मोनसे जोंनि मोसानाय आरो बागुरुम्बाखौ दिनै बिश्व दरबाराव मिथियै रावबो गैया। बारदै सिख्लाखौ बिश्व दरबाराव दिनै मिथियै रावबो गैया। दिनै गणतन्त्र दिबसआव बेखौ मोसानाय जायो। थ' मोनसे गोजोनथाव बाथ्राया जादों मा जे एइबार बागुरुम्बाखौ गिनिस बुक अफ रेकर्डआव दोननो थाखाय मोनसे हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। बिदिनो मोनफानि उनाव मोनफा जोङो दिनै भेरगावआव जों दिनै रंजादों, बेखौ दिनै गुवाहाटियाव रंजागोन, बेखौ दिनै दिल्लीयाव रंजागोन, दिनै मुलुगा दिनै मिथिगोन। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। दा फैबाय थानाय समावहाय बर'नि हारिमुवाथ' समायनाखायानो, खिन्थु जोङो जोंजों लोगोसे गुबुन जायफोर दंबावो जोंनि खाथि खाला बे हारिमुफोरजों जोङो जयैनो मिलायनानै थानायनि जि थासारि बेखौ जों लानांगोन आरो बर'नि जि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला बे मुलुग दरबाराव अलरेडि बे गायसनजाखाबाय। दा जों बेखौ देखायबावनांगौ, बेखौ जों खाबु लागासिनो दङ आरो बेनि थाखाय दिनै बिटिसि सरकार दिनै दल संगठन जों बयबो खामानि मावगासिनो दं। मेइटेइ आरो कुकिफोरनि गेजेराव जे माने दाङाबाजि जाबाय बेनि सायाव मा बुंनो सानो? मेइटेइ आरो कुकिफोरनि गेजेराव बे आसलते मोनसे दुखुनांथाव जाथायानो जादों। जानो नाङामोन, जालांबाय। खिन्थु बे बुब्लियावहाय जोङो मिजिंथिदों जे मोननैबो जनगोष्ठीनि गेजेराव बुजिलायनाया फैफिनगोन। खारन मोननैबो जनगोष्ठीया बर'फोरनि मोनसे गाहाय जनगोष्ठी आरो सुबुं समाज हिसाबै जों बर'फ्राबो जों बिटिसि सरकारनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय खोन्थादों। बिथांमोननि गेजेराव गोजोन थासारिया फैफिनदों, जों बेखौ आसा थिदों, भगबाननि खाथियाव जों आर'ज गाबदों आरो आथिखालाव बे मोनसे गोजोन थासारि फैफिनबाय होननानै आं सानो आरो फैबाय थानाय समावहाय सरकारा जेरैबायदि बेवहाय गोजोन थासारि लाबोनो थाखाय खामानि मावदों, बेनि थाखाय मणिपुर सरकारखौ आं साबायखर बावो आरो बिभिन्न दल संगठन नर्थ इस्टनि बिभिन्न दल संगठनबाबो बे मोननै जनगोष्ठीनि गेजेराव जे मोनसे भुल बुजाबुजि जादों बेखौ गोरोबथायाव लाबोनो थाखाय मोजां थासारि लाबोनो थाखाय खामानि मावदों। बे जोंनि थाखाय खोब गोनां बाथ्रा आरो
आरो आं मिजिंथिदों मोननैबो जनगोष्ठीया बुजिलायगोन आरो बुजिलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि जि जेंना बेखौ सुस्रांलायनो थाखाय जों बयबो मदद होगोन दायो केरेलायाव जिहेतु दिनै रिजाल्टआ जाबाय रायजो राजाफोरनि खाथियाव जोंनि राजनिति हान्जाफ्रा बयबो दाबि खालामो नाथाय भटखौ होयो रायजो राजाफ्रा दा दिनैहाय कंग्रेसबो गेलेदों बिजेपिबो गेलेदों गुबुन गुबुन हान्जाफ्राबो गेलेदों दा कर्नाटकनि दिनै रायजो राजाफ्रा कंग्रेसखौ देरहासारनाय लाबोदों बे जाबाय माने रायजो राजाफोरनि मोनसे डिसिसन गणतान्त्रिक देशआव रायजो राजाफोरनि डिसिसनखौ जों बयबो मानिनांगौ दिनै कंग्रेसआ देरहाबाय गुबुन दलफ्रा बिथांमोनखौ कंग्रेस इलेक्सन होदों आंबो दिनैहाय माने कर्नाटकआव कंग्रेस हान्जाया देरहादों आं कंग्रेस इलेक्सन होगोन आरो बिथांमोना गणतान्त्रिक भाबै मोनसे प्रक्रियायावहाय बाहागो लानानै देरहादों रायजोफ्रा जुदि बिथांमोनखौ देरहाबाय आं कंग्रेस इलेक्सन होगोन आरो बेवहाय मोनसे मोजां थासारि बेनो बे बिसायख'थियाव खुनु दाङा हामा जायाखै गणतान्त्रिक भाबैनो बे मोजाङै जाफुंसारदों रिजाल्टआबो मोजाङै फैबाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान्स कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला